खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव एलायन्स जानाया खाथि सोमोन्दो फैगासिनो दं थारैनो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां बीपीएफ आरो बीजेपी दोलोआ एलायन्सनि लामायावसै जेराव बे समाव बीजेपीनि सासे MCLA थामहिनबा दारांगा जुलि बियारनिफ्राय बीजेपी दोलोनि देरहानानै फैनाय बिजितगोरा नार्जारी बिथांनो डिपुटि स्पिकार होनो थाखाय बे समाव एबा होगोन होननानै बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों रोखा फोरमायदों बे समाव फिन फोरमायबावोदि बीपीएफ आरो बीजेपी दोलोनि गेजेराव एलायन्स जानाया एबा एलायन्सनि लामायाव एबा एलायन्स जानायनि लामाया रोखा जाबायना बे समाव जों बुंनो हायो जेराव बीजेपीनि MCLA बिजितगोरा नार्जारी बिथांनो फैबाय थानाय समाव BTCLAनि लेङाइ बुंथिगिरि महरै होनाय एबा बिबान होनाय जासिगोन बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों रोखा नुनायखौ एबा होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव बिसायख'थियाव जेब्ला BTC काउन्सिल बिसायख'थि जादोंमोन एबा बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा बीजेपीनि सायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन गोबां दान्थे बिदान्थे बाथ्रा खालामदोंमोन UPPLनि सायाव जेरैबायदि दान्थे बिदान्थे खालामदोंमन BJP दोलोनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव एबा दिनैनि समाव रोखा नुजाथिदोंदि बीपीएफ आरो बीजेपीनि एबा बीजेपी दोलोआ एलायन्स जानायनि लामायाव सैनानै जेराव बीजेपीनि सासे MCLA थामहिनबा बिजितगोरा नार्जारी बिथांनो डिपुटि स्पिकार होनायनि रोखा बाथ्रा बुंदों बिटिआरनि एबा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों रोखा फोरमायदों दि बीजेपीनि MCLA बिजितगोरा नार्जारी बिथांनो लेङाइ बुंथिगिरि थामहिनबा डिपुटि स्पिकार होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जाभा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक स्पर्ट्स इन्जुरि स्पन्डिलाइटिस साइटिक पेन जइन्ट पेन स्ट्रेन एन्ड स्प्रेन फ्र'जेन शोल्डार पस्टुरेल कारेक्शन पेडियाट्रिक PT आफ्टर सार्जारि माल्टिपल स्क्लेर'सिस पोस्ट लांग इनफेक्शन पार्किनसन्स डाइजेस्ट पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 60015976629 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।